खिन्थानांगौ बाथ्राया सोरजिजेननायनि इसोरनि मावनायाखौ एसे बुजिनि। जाजेननायाव बाथ्राया गोथाङै दंमोन, गोथां बाथ्रा लोगोसे इसोरा दंमोन। इसोर बुंनाय नङाब्ला जानोबो हाया, हारसिङैबो उजिनो हानायबो नङा। बेनिखायनो इसोरा गोसोखाङासै, हा आरो नख्रांखौ सोरजिजेनासै। नख्रां आरो हाया गोदो स्रिं स्र'मोन, जेरैबो नायहर दरसे खोमसिमोन। बेफोर माने गासैखौबो इसोर सोलायबाय, खोमसिनिफ्राय दिनाखौ स्रां खालामबाय। संसाराखौ इसोरा गासैखौबो दाबाय, बिफां लाइफां जिब जुनार गासै जाजोब्बाय। बेनि उनाव इसोरा मानसिखौ दाबाय, आदम हाबा होननानै नामाखौ दोनबाय। दाबसे जायगायाव इसोरा बागान बानायदों, बागाननि नामाखौ एडेन बारि दोनदों। हौवा हिन्जाव सानैखौबो बेयाव दोनहैबाय, हौवा हिन्जाव सानैजों बेयावनो थाबाय। हौवा हिन्जाव सानैखौबो बुरखायनो हाब्ला आदम हबा सानैबो गोग्लैगोन अब्ला। जिबौआबो थांनानै हाबानियाव सोंब्ला, हाबायाबो नुनानै गिखांबाय अब्ला। जिबौआबो बुङासै, हबा नों दागि, होनो फैदों नोंनि थाखाय मोजांथार साखि। गासैखौबो नोंसोरो बिथाइखौ जादों, मोजां गाज्रि बिथाइखौ बादा होमारदों। हबायाबो बुङासै, जानोथ' हाया। जिबौआबो बुङासै, बिदिथ' नङा, बेखौ जाब्ला नोंसोरहा गोदै मोनजागोन, मोजां गाज्रि आखलखौ नोंसोर मिथिगोन। मोजां गाज्रि बिथाइखौ जेब्लानो जागोन, इसोरबादि बोलोआ नोंसोरहा जागोन। जिबौआबो बिनिफ्राय ब्लद थाङासै, हाबायाबो गोसोआव जानो सानासै। सानसेखालि हबाया बागान बेरायदों, फिथाइयाखौ नुनानै बियो लुबैदों। बिथाइयाखौ खानानै गावनो जाग्रोबाय, आदमनोबो बेखौनो बियो जाहोबाय। आदमा बुङासै, मानोथो जादों? हबाया बुङासै, जिबौआनो थोनदों। बेखौ जाब्ला नोंसोरहा गोदै मोनजागोन, मोजां गाज्रि आखलखौ नोंसोर मिथिगोन। मोजां गाज्रि बिथाइखौ जेब्लानो जागोन, इसोरबादि बोलोआ नोंसोरहा जागोन। जिबौनि बुंनायाखौ गोसो फोथायबाय, आदम हबा सानैबो बिसोर गोग्लैबाय। फिथाइयाखौ राननानै जाखाङो जेब्ला, गोसोआवबो बिसोरहा गिखांबाय अब्ला। लाजिनायबो गिनायबो बिसोरहा जाबाय, इसोरजोंबो रायजानो बिसोरो गिबाय। आदम हबा सानैबो हाबसुबायासै, इसोराबो मिथिनानै गाबज्रिबायासै। गले गले लिंहरब्ला आदम हाबा फैबाय, हुकुमाखौ मानियैखाय मोदोम मावखांबाय। दंफां बिलाइ सुनानै हि गानदोंमोन, बिसोर गाननाय हियाबो राननो हमबायमोन। इसोराबो बुङासै, मानोथो गिदों? आदमाबो बुङासै, बिथाइखौ जादों। आंनि बादा होनायखौ मानोथो जादों? जिबौआनो फैनानै जोंखौ बुरखायदों। इसोराबो खोनानानै दुखु मोनासै, बेनिखायनो मानसिखौ बोराबखाङासै। दिनैनिफ्राय नोंसोरखौ साव होसिगोन, फिरि फिरि नोंसोरहा फाबा जासिगोन। आदम हबा हाजोंनो मानसि दाजाबाय, बेनिखायनो मानसिया हानि लें जाबाय। हाजासे मावब्लाबो थोनायबो नंले, ना बेदर जाब्लाबो गोजोननाय नंले। बेनि उनाव हबाखौ साव होआसै, मोदोम गोथै सारिनायाव दुखु जायासै। गोरबोनि गथ'खौ जेब्ला सारिगोन, थैनाय आरो थांनायखौ बेयावनो मिथिगोन। बेबादिनो मानसिखौ साव होआसै, संसारावहाय मानसिफोरहा दुखु जायासै। बेनि उनाव जिबौखौबो साव होआसै, उदैजोंसो मानबायनानै आदार जायासै। जिब जुनार गेजेराव नोंहानो मोजां, नोंनि साननाय मावनाया आखला आंजां। दिनैनिफ्राय जाबाय नों मानसिजों शत्रु, मानसि मानि जाबाय नोंजों बिसारु। जिबौआखौ नुब्लानो
मानसिया बुथारगोन, मानसिखौबो मोनब्लानो जिबौआ सौगोन। बेनि उनाव सैतानखौ साव होआसै, गोजौनिफ्राय संसाराव जोख्लायहरासै। दिनैनिफ्राय सोरगोआव थानोबो मोनले, संसारावबो नोंसोरहा जायगाबो गैले। हा आरो नख्रांनि गेजेराव जागोन, दैमा दैसा हाग्रायाव नोंसोर थानांगोन। बेबादिनो सैतानाबो साव होजाबाय, मानसिजोंबो सैताना होखारबाय जाबाय।